Hai sau bài này nó của nó nó mà năng tổng được bọc không thì sao cái đó 사거리 뒤에 크록사 모이틀롱 바자로 루기 그냥 네 पटापसे कलाई मने नुक मने बिलाइन अवस्था हामेन नों बो माइके नुक फाइके रुगिने सागरे एक्चुअली के बुखा कमाय जे बो अर नुव अर बुसगां बजे कलाई मा जागा व खां फालनै बितंगो आबो दं अर जागा बाजा जा बकु समतो आ पाइनो हि थां दंना गे आंके बनि उक्लो दुकान आं मबाइल नाय दं ता गान्दाबो दं माने ए हठात जाखा बुराम से कलाइजाक बो जागा बाजा बो थोसे बकलाय थांखा बो जागा कला अर मांस फालमा जागा ता अच्छा गे परे जों गुथुं लायखा गुथुं बनो हिरो लायखा हिरो अमरक लायले बनि शारीरिक अवस्था एकदम वानामा सुंसा आंखे बनो नरा तरा खाले ता आसे जरांखे जतनो सिंलायखा बसि केबो साइमिया अर जागा नै ओमफाय अवस्था ता आंखे ताबो मोटामोटी तासे कहा दिगे थांमोनो आगे ता एकदम अगानसि ताबो खांखे किसा चले साइथां खता ताबो जरा सुति केबो साइमिया खजे बनि पारा रखे केबो साइमिया खताबो सिया ख अच्छा के न ओ आम चाहिँ बो माइ अवस्था तङ हस्पिटल लगो र हल लाइबनि बांगले कुनु व्यवस्था रखर खालि ख्या व्यवस्था रखाइजे ख दंगे ताबो न जोगाजोग जों खालि दङ बो बरनि बनै के किसखनि बिसिङनो जोंबोनो व्यवस्था खायनाय फल जाते बो सঠিক চিকিৎসাनि बागै के हामबाय हाय बायगो दखताला